खावलायनाय जाबाय। बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। खावलायनाय जाबाय। बेनि उनाव आं सिनायथि होबावनो आवगायदों। बेनि उनाव फोरोंगिरि, बेनि उनाव गुरै खावलायनाय जाबाय। फरायना लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। आरो बे समाव सिनायथि होनो नागिरबावदों हजाय जिल्ला एबसुनि बरायनाय जि हाबाफारि आरो दंबायो हजाय जिल्ला बर' समाजनि गाहायनिया बेखिनियावनो आङो दोनथ'बाय। हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गोसो गोथारै बरायहरबाय। आं मिथिनायाव देग्लाय हजाय जिल्लानिफ्राय सा 54 फरायसाया मेट्रिकखौ उथ्रिसारनो हादों आरो बेनि गेजेरावनो सा 8 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोनदों आरो हायार सेकेन्डारियाव सा 27 फरायसाया उथ्रिसारनो हादों आरो बेनि गेजेरावनो सा 8 उथ्रिसारनो हादों। बर' बुंबाथ' मिथिनाय नङाना मानसिफ्राना? भुल जादों, जों बर' रायलायबाय थायो नालाय आरो आं बर' मिडियामनि नालाय रायलायनायखौथ' मिथिगोन नङा होमबा? बे नाम्बार्सखौसो मिथिनाय नङा आरोखि। आं फिन रिपिट खालामदों। हायार मेट्रिकआव 54 फरायसाया उथ्रिसारनो हादों आरो बेनि गेजेराव सा 6 जना फार्स्ट डिभिजन मोनदों आरो हायार सेकेन्डारियाव 27 जना पास जादों आरो बेनि गेजेराव 8 जना फार्स्ट डिभिजन मोनदों। मोजां बाथ्रा बेयो आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा मोनसे थांखि दङ। जायफोर फरायसाफोरा दिनै बरायजागोन बे फरायसाफोरानो जाहैबाय बे ओनसोलाव हजाय जिल्लायाव 10 बोसोरनि उनाव बे फरायसाफोरानो बे ओनसोलनि हिउमेन रिसोर्स सुबुं सम्पद जागोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि हजाय जिल्लानि बर'फ्रा जों सिनाय जागोन आरो ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मेनलि जोङो जायफोर बर' फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारो बिथांमोनखौ जों बरायनाय जायो। नाथाय नोंथांमोननि हजायनि जि थासारि बेयो एसे आलादा। आं मिथिनायाव बेहाय बर' मिडियाम गैया। थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंखौल' फरायनायखौल' जों बरायो बे नङा। जेराव जेराव जेरैबायदि सुबिदा जों दिनै बरायो बेखौ आरो दिनै मोनब्रै दोलो आफादाबो बे एखे थांखि नोजोरखौ लानानैनो बरायदों। नोंथांमोननि हजायावबो फैगोन बोसोराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव टप 5 मोननो हायोब्ला, मेट्रिकआथ' फैगोन बोसोर जानाय नङा बायदि मोनबाय, हायार सेकेन्डारियाव मोनोब्ला बे नगाव हजायनि सांबादिकफ्रा बे नोंथांमोननि हजायाव खारबोजोबगोन। सोरनाव खारबोगोन? जाय फरायसाया पजिशन मोनो फरायसाखौ सोंफैगोन, बिमा बिफाखौ सोंफैगोन, फरायसालिनि फोरोंगिरिखौ सोंफैगोन, जायगानि गारजेनफोरखौ सोंफैयो आरोखि। बिबुंगोन बिदि नोंनि हबिया मा, नों मा मावनानै मोजां मोनो बेखौ सोंबाय नालाय। बे बुंबाय মই পঢ়িয়ে ভাল পাইছিলো, आं फरायनानै मोजां मोनदोंमोन। माबायदि फरायसा नालाय ओरैबायदि फरायदोंनो बियो क्लास 10 नि लेखाखौ खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, 12 बार फरायनानै गासै लेखाखौनो मुखस्थ' खालामजोबदोंनो। बेबायदि फरायसाया टप 10 आव टप 1 मासिखौ मोनगोन ना मोना? मोनगोन नङा होमबा? जों फरायनांगोन। बिनि उनाव जेब्ला बिमाखौ थांनानै धेकियाजुलिनि सांबादिकफ्रा सोंहैबाय जे नोंनि फिसालाया अल आसामाव टप 10 नि टप मासिक आवग्रिनो हाबाय, नों बिमा हिसाबै माबायदि मोनदों? जेब्ला बिमाखौ सोङोना,
बिमानि थाइनै मेगननिफ्राय मोदै गदों आरो गाबदों बिमाया बुंदों बे आंनि मेगननि मोदैया दुखुनि नङा, बे आंनि मेगननि मोदैया सुखुनिसो, मानोना आंनि फिसालाया दिनै मेट्रिक आनजादाव अल आसामाव बयनिख्रुइ जौसिन मासिखौ लानानै जोंनि गोसोखौ गोजोननो हादों। ओंखायनो आं गोजोननानै गाबनो ओंखारदों, आंनि मेगननिफ्राय मोदै ओंखारनानै बिमाया बुंदों आरोखि। दा जोंनि फरायसाफोर दङ, नोंसोर बिमा बिफाखौ गोजोन होनो लुबैना लुबैया? बयबो लुबैयो नङा होमबा? जों बयबो लुबैयो।